आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि गेजेरजों दिनै रामफलबिल दख'रा एबसुनि बानजायनायाव जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनाय मेल खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि जनता फरायसालिमानि नब्लाङाव दिनै रामफलबिल दख'रा एबसुनि बानजायनायाव फरायसाफोरनि जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां मेल खुंनाय जायो। बे हाबाफारियाव दख'रा आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद होखांनाय फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनायनि मेल जथुमदों। रामफलबिल दख'रा एबसुनि आफादगिरि बिजित कुमार ब्रह्मनि मासि सामलायनायाव जानाय मेलावनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा जुनुमनि बसुमतारीजों लोगोसे गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर'आ बाहागो लायो। बिथांमोनहा आथिखालनि थासारिखौ बिथा खालामनानै फरायसुला फरायसुलिफोरखौ बिबुंथिजों थुलुंगाखां होयो। मख'नो गोनांदि रामफलबिल दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंनाय जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनाय मेलाव रामफलबिल दख'रा एबसुनि बेन्दोङाव थानाय गोबां फरायसाफोर आरो नखरनि बिमा बिफाफोराबो बाहागो लादों। गोरों गोरा सुबुंफोरनि बिबाना गोबां दङ। जे गोरों गोरा सुबुंफोरा जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हायो आरो जोङो नुनो मोनदों जोंनि फरायसा समाजाव गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ जोङो दासिमबो नुनो मोनदों। बेफोर जोंनि थाखाय जोबोरै दुखु मोनथाव। दा जोंनि थांखिया बेनो जे जोङो जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ शेयार खालामनानै जोंनि फरायसाफोरखौ जाहाथे थुलुंगा होनो हायो आरो बिसोरा बयहाबो मोनसे मोनसे स्किल्स दङ, टेलेन्ट दङ, नाथाय बेखौ बिसोरो सिनायनो हाया, आइडेन्टिफाइ खालामनो हाया। दा बेनिखायनो जाहाथे फरायसाफ्रा गाव गावनि स्किल्सखौ, गाव गावनि टेलेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनानै मोजां मोजां जिउ राहा दानो हायो, बेखौ जोङो गथ'फोरखौ थुलुंगा होनांगौ। आरो आङो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां खामानि मावबोगासिनो दङ आरो दिनै जनता कलेजाव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे केरियार एवारनेस बिनि सायाव आरो क्वालिटि इडुकेसन बिनि सायाव मोनसे सावरायमेल लादों। बेयाव गोबां फरायसुला फरायसुलिफोर फैदों, बिमाफोरखौबो जों नुनो मोनदों। बे जोबोरै थुलुंगाथाव। आङो बुंगोन दिनै मानसिफ्रा स्पिरिचुवेलिटिखौ सोलोंनो थाखाय मटिभेशनेल स्पिकारफोरनि स्पिचखौ खोनासंनो थाखाय लाख लाख थाखा होनानै खोनासंनांगौ जायो। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा फैसा गरसेबो लायालासेनो बेबायदि हाबाफारिखौदि खुंबोगासिनो दङ, बेनि थाखाय आं साबायखर बावगोन। आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा बेबायदि हाबाफारियाव फैयोब्ला गाव गावनि साननायखौ गुवार खालामनो हायो। न' सिङाव थानाङा। न' सिङाव थायोब्ला मा जागोन, जोंनि गोसोआव मोनसे जि नेर' माइन्डेडनेस बियो फैगोन। बुहुमाव मा जादों मा जायाखै बेखौ नुनो हानाय नङा। फरायसाफोरनो आं बेखौनो मेसेज होगोन, दिनै बे समाव मानसिफ्रा लैथो सिं सिं थब्ल'नानै रिसार्च खालामदों, अख्रां सा सा बिरबायनानै ग्रहफोर नागिरदों, नक्षत्रफोर नागिरदों, हाजो हाजोमा गाखोनानै जारिमिन सुजुदों। नाथाय जोङो बे गामियाव थानानै बा बे ओनसोलाव थानानै बा जोंनि न' सिङाव थानानै जोङो फिसा सिमां नुनानै जोंनि बे फिसा थांखियाव जोङो जाफुंहैयाब्ला जोङो दुखु मोननानै जोङो गाबोब्ला बा जोङो सुइसाइड खालामोब्ला, जोङो ड्राग एडिक्टेड जायोब्ला बे जोंनि जेननायसो। माब्लाबा जोंनि जिउआव गाबनाया फैखायो, दुखुआ फैखायो, नाथाय बेफोरबायदि चेलेन्जेसफोरखौ जोङो अभारकाम खालामनांगोन। आरो जेब्ला जोंनि फरायसाफ्रा उथ्रिसार जागोन, जोंनि समाजा जोङो बयबो रंजाखांगोन। दिनै फरायसाफ्रा आन्दायनो नागिरो साख्रि गैया होननानै, नाथाय बेखौ गोसोआव लानांगोन जेब्ला सासे फरायसाया स्किलफुल जागोन, सासे फरायसाया नांगौ रोखोमनि क्वालिफिकेसनखौ लानो हागोन, बैनि थाखाय साख्रिनि आंखाल गैया। साख्रिया जेरावबो दङ। एसएस अफिसार जानो हायो, आइएएस अफिसार जानो हायो, फेशन डिजाइनार जानो हायो आरो जार्नालिजिमावबो फरायनानै जार्नालिस्ट जानो हायो। बिब्दिनो नेशनेल डिफेन्स एकाडेमियाव फरायनानै आर्मि अफिसार जानो हायो, इण्डियान एयार फर्सआव साख्रि मावनो हायो। हिसाब गैयै साख्रि दङ, नाथाय जोंनो मात्र नांगौ स्किल्स नांगौ। स्किल्स थायोब्ला जोङो जेरावबो आन्दायनाय नङा। लाइमोन बैसोआथ' मोनसे स्ट्रं एन्ड स्ट्रेस बिनि बैसो बियो। बे समाव बिमा बिफायाबो मिजिंथियो, फोरोंगिरियाबो मिजिंथियो, समाजाबो मिजिंथियो
जे फरायसाफ्रा रिजाल्टआ मोजां जानांगौ, फरायसाफ्रा स्कुलाव थांनांगौ, फरायसाफ्रा साख्रि मावनांगौ, मोनफ्रोमबो साइडनिफ्राय प्रेसार। नाथाय बे प्रेसारखौ प्रेसार सानना लाब्लानो फरायसाफ्रा नेचारेलि थांनांगौ, बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंनांगौ, फोरोंगिरिनि बाथ्राफोरखौ खोनासंनांगौ। नैबे सानावबो सिमां नुनाया आरो सानब्रेनाया नैबे बैसोनि मोनसे आखुथायखा। दा बेखौ जोङो कन्ट्रल खालामनो थाखाय, गावखौ अर्गेनाइज खालामनो थाखाय गोरों सुबुङा मा बुंदों बेखौ खोनासंनांगौ। इंराजियाव मोनसे राव दङ, वर्ड्स मुभ द पिपोल। फंसे रावानो मानसिखौ दानो हायो, फंसे रावानो मानसिखौ फोजोबस्रांनो हायो। दा साफ्रोमबो फरायसाफ्रा गाव गावनि जि डे ड्रिमिं आखुथाय, सानावबो सिमां नुनाय, सानब्रेनाय, दुखु मोनफ्लांनाय, बेफोरखौ हमथानो थाखाय गोरों मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासंनांगौ, गाज्रि लोगोफोरनिफ्राय, गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव थानांगौ, जेनेरेल नलेज फरायनांगौ आरो सेमिनारफ्राव थांनांगौ, लेखा दखानाव थांनांगौ। नाथाय जेरावनाखि जाय जायगायाव बांद्राय जानाय लोंनायजों रंजानाय, जुवा गेलेनाय, ताश गेलेनाय, बैफोरबादि जायगानिफ्राय फरायसाया गोजानाव थानांगौ, बेखौ आं खावलायगोन। मानो होननानै बुङोब्ला नैबे ओरैबायदि बैसो, जाय बैसोआव माब्लाबा मोजाङा मा गाज्रिया मा बेखौ सानफ्लांनो हाया। दा बेनिखायनो मोजां मानसिफोरनि बाथ्राखौ खोनासंनानै गोसोआव लायोब्लानो गासिबो जेंनाया सुस्रांजागोन आरो बयबो देरहासार जानो हागोन। गिबियावनो जोंनि बेयाव बाहागो लाफैनो हानाय जे चेनेलफोर, बे चेनेलफोरनि अनसायगिरिफोरनिसिम आङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै खुलुमनाय सिबिनायावनो मोजां मोननायखौ जासिग्रोदों। जोङो दिनै रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय जनता फरायसालिमायाव जोंनि रामफलबिल हालामनि एबा रामफलबिल दख'रानि बेन्दोंनिफ्राय थांनाय 2023 मायथाइयाव बा देग्लायनि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव जिरायनाय जोंनि अनजालु अनजालि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै आरो बिथांमोननि दिथागिरि एबा गारजेनफोरखौ जोङो लाफानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मावथांखि मिशन स्किल एन्ड कुवालिटि इडुकेसन, जोङो बे बिथांखिनि सिङाव जिउ राहा दानाय आरो थुलुंगाखां होनाय मोनसे मेहेरगोनां मेल खुंफुंजानाय जादोंमोन। बे मेलनि गेजेरजों जे जोंनि फरायसाफोरा जे देग्लाय फरायसालिमायाव गाजेननो थाखाय एबा गावनि जिउआव सायख'ना लानाय सिमांखौ मोनफुंनो थाखाय बबे स्ट्रिमजों फरायलांनांगोन एबा बबे दाहारजों फरायलांनांगोन, माबायदि कर्स लानांगोन, बेफोरनि बागै माखासे गियानफोर एबा नलेजफोरखौ जोंनि बेयाव बाहागो लाफैनो हानाय आलासिफोर एबा फुंखा सुबुंफोरा होलांदों। बेनि अनगायैबो जिउआव फैनो गोनां जेखि रोखोमनि जेंना जेंसिफोर, जेखि रोखोमनि चेलेन्जफोरखौ जोङो माबायदियै हेन्डेल खालामनांगौ एबा बेखौहाय डिल खालामनांगौ, बेफोरनि बागै जोबोद मेहेरगोनां बिबुंथि बा जोंनि फरायसा फरायसुलिफोरनो गियान होलांदों। दख'रानि सिङावहाय थानाय एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि सायाव माबायदि साखाफारा नोंथांमोनहा जुदि दुलाराय बर' फरायसा आफादा एन्टि ससियेल एलिमेन्ट्सनि सायाव गोख्रों बिफाव लागासिनो दं, माबायदि? जोङो रामफलबिल दख'रा एबसु हिसाबै थांनाय मार्च दानावहाय जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय जोङो गासैबो बर' गामिफोराव थांनानै एबा आथिंजों थाबायनानै जोङो सानथामनि मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन, जे समाजारि सांग्रांथिनि हान्जा सुरनाय। बे समाजारि सांग्रांथिनि हान्जा सुरनाय जोङो हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि समाजनि बा जोंनि माहारिनि जोङो मोनफ्रोमबो थाखोनि जोंनि फरायसाफोर, जोंनि दिथागिरिफोर, जोंनि समाज, जोङो जोंनि आफादफोर बा जोंनि दोलोफोरखौ नङा बा जोङो थागथियारि, जोङो फैगौ 15 मेआवबो मोनसे जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर बा समाज आफादफोर, लोगोसे जोंनि साखाथियाव रायजो जानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि जोंनि माहारियारि आफादफोर आरो जोंनि लकेलनि पुलिस स्टेसन, जोङो बेखौ लाफानानै जोंनि बे ओनसोलखौ नैबे रामफलबिल हालामखौ मोनसे ड्राग्स फ्रि ससाइटि एबा एन्टि ससियेल एक्टिभिटिसखौ जोङो टटेलि फोजोबनो थाखाय जों बेबायदि मोनसे सेमिनार बायदि मोनसे सावरायमेल जोङो खुंनो थाखाय थाम थिम जानानै दङ। बिनि थाखाय जों अलरेडि थारिखखौ एबा डेटखौ जोङो थि खालामना लाबाय
बेवहाय जोङो जोंनि फुंखा सुबुंफोर बा जोंनि मिरु ओनसोलनि जोङो दैदेनगिरि बिबानगिरिफोरखौ लाबोनो थाखाय थागथियारि जादों। गुन गोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो PhD डिग्रिफोरनि थाखाय क'क्राझार CITआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्रि खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन। आरो जुन दाननि 25 खालाराव PhDनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।